नायदो अबस्थाया गैला मेलेव फैनानै ओइ दङ लाबो पकन स्पेसियल उफाय गैला有人。Oh my God! Wow! 有人。दा आइलावनि पनसमि मेलायाव फैदों आरोना जों ओरैबायदि मानसि जादों बोथोरा एसे दोमैल' जाबाय बेनि थाखाय मिस्टेक मानसिफोरा खम फैदों बानो सोराङा बाजै फैयाखै जों सिख्लाफोर नायनो थांदों अखा बोथोरबाबो एसे नुसाबबाय नायदो गाइस अखा हाबाबो ओरैबायदि मोनसे गाइस नै खिन्थु जों दा सिख्ला फरायनायासो एसे दुखुनांथाव खोन्थानायाव फैयाखै दा नायगासिनो मा होनबावनो आरो दुखुनांथाव सागराथ' मालाय दंखायो That's